अबो रीजनल पार्टी ने नेचर न खाते तब वो IPP रोबो उंगथुंग INPT उंगथुंग जों अबो त्रिपुरा मथावो जों मार्जारंगै जों जुदि INPT न खाइदिं खाइ खमोच खाइ लिया जेतु महाराज त्रिपुरा मथाने बो खाइ खाबा आरो जों जतन जेतु जों बा थानसा से नांगमनिबा थानसावङै जों त्रिपुरा लैंड न जों भाई दागती जों माननी अबोनो जोंनि एम बा किन्तु तबो तैसा INPT रो खाइखा बाक्सा अबो जोंनि चिंता मते बा जों आं प्रेसिडेंट हिसाबै बुबोन आं रिजाइन लिखा इनके जों अबो INPT ताई ग्रेखा अबो तेल खाइ मागला अबो ले खाइ मै अबले जों बाक्सा डेमोक्रेसी बा आं मुचुं खा खाइखा आं रो जुगे तंखा अबोना आं खाइ तंना हाइरो तंखाना बाक्सा आते खाइ मा तंखा किन्तु आनी पर्सनल व्यू जों जोंनि हाउ जोंनि एक्जिस्टेंस न ताई क्राक खाइनानै ताई जोंनि सिम्बलिक जे नांमनि जोंनि हा जोंनि त्रिपुरा जे जोंनि एक्जिस्टेंस बाय जों मिलिरिबोय जोंनि आलगा स्टेट नांगौ स्टेट विदिन स्टेट अंथुं गावकरै बुमुं जेसे कुनो फारजाथुं किन्तु जोंनि लेजिस्लेटिव गोनां कैसा इंस्टीट्यूशन नांगौ मे बी स्टेट सेपरेट स्टेट उयखलाय यूनियन टेरिटरी अंथुं अबतै कैसा जों ताबो नांगौ आरो जों जोंनि फ्यूचर जोंनि प्रेजेंस अंथुं जों अबो लेजिस्लेटिव जखन तंनाय जोंनि विभिन्न प्रॉब्लम अंथुं विभिन्न प्लान प्रोजेक्ट अंथुं जों खाइमानो अबनि बागैनो जों अबतिरो मांगलै बनि बय तिन आं जतन सानानि मुचुङो नराव कराक बरो अनेक ज्ञानी गुणीबो तंखाना किन्तु आं व्यक्तिगत जे आं खाइ फाइमनि मते आं किछा मासा जे अचीवमेंट जों खाइमांखा आरो न आं बुजिखा जे नों yang थाङै नों साइसुं आं साइसुं अबो माइया अबो नों साइसुं खाइमाया बनि बागैनो जों जतन मिलिबोय आरो मा खाइमानि चावैनायनो जों जत पार्टीयाव फायै थानसांखा तबो yang थाङै तंनायबो तंखाना yang बो थाङै तंखाना बरा बसे गाहाम हामया बोले आं बरावनो कुनो समालोचना खाइया किन्तु आनि अनुरोध जे नों बो चेष्टा मा खालायनाय जों बाहायतै जोंनि कैसा दाबि न जों माननाय अंया खालायबा आं बताय कैसा पार्टी खालायनाय नों बो खालाय तंगा बो खालायना आंखेबा ओ बुतै खालायनाय र ब्रावनि फ्यूचर कुनो कम ब्राव अचीवमेंट खालायमाया तब नों जदि आं जदि अचीवमेंट खालायमाया अंखलाय निनि तामला बुंनाय बनि बागैनो जतन आं कोयनानै मुचुङो बखा थि खाय बखा स्रायङै फाइलायदि गोरोंसा जों दङै जों मुभमेंट न राग्रिवै सेंट्रल गवर्नमेंट नि तिनि जे कन्स्टिट्यूशनल डिमांड अबनो जों खाय न जोंनि फ्यूचर नि जेनेरेशन दंनो जों लामा गाहामो लामा गुबुयो जों थांनानै पार खाय मा खायनानै अंथुं किन्तु अबो अंथुं तामंनाय अबले आं तबो सायमाया जों सालायै जेटा कन्सेंसस माने बन मा खायनाय ब्ले कन्सेंसस अंगे खाले आनि मुरजिते अबो अंथुं हिमाया ब्लेबो बेनि कक तो माने जे महाराजा कक रिवि कक नारुगले INPT न हिमाना वो पसक जरते कुबोयं ना नंग ताम मानस बोले महाराजनि बेपार जदि बो इशू तिसा खालायबा सालाय मानो जों किन्तु ओ जोराव तिसा नाय दे तिसा बिन बेपार अबो जखन मार्जार जों अंपायै किसे समय नामनि जेतु जों MCC नि रिंनाय नामो पार्टी नि अबो तेरो रिंनाय रेजोल्यूशन रो पास खायनाय नामो जेतु कुनो वालायै इयो जों कागलाय मानि याबा अबो कचां एकटा श्रृंखलाते खायमानि बा कोई मास नांखा नाङै उलो आंनि नेक्स्ट सिनियर न आंबो
रिखा और तारीख बुतोंगनाय नारावनाय दी बक्सा आओ इनै तबो को होताय अन्य पार्टी रो बुखलाई तंखो अबदे बचन खाया जों आलादा आलादा जोंनि कैंडिडेट अंथों जोंनि पार्टी नि रिकॉग्निशन अंथों हिनै अबदे जों खायमानि बक्रे वेरी सिंपल था किंतु एकटा गणतंत्र नि पार्टी खायनानै अंखलाय बिनि विभिन्न पेरिफेरियल रूल्स रेगुलेशन तंमाने इलेक्शन कमिशन नि अबदे लोग तंगाय न जों किसिसा मार ले लायो